जिसु ख्रिस्टनि अननाया सुबुं माहारिनि थाखाय एसेबां जे गिदिर जेरावहाय बियो गावनि जिउखौ बलिदान होनानै बयनोबो लागै दिन्थिदों। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलु जोंनि गोसोआव फैयो। बे सोंलुआनो जाहैबाय, मा जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि मानसि सायख'नानै अनो नामा? सोरबा बिसेस मानसिखौल'सो अनो नामा? बिनि अननायखौ बियो गावनि सायख'जानायफोर सुबुंनोल'सो बियो गावनि अननायखौ होयो नामा? बेबायदि मोनसे सोंलुआ गोसोआव फैयो। ना जिसु ख्रिस्टनि अननाया बयनिबो थाखाय जायो? अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे बाइबेल बोसोनाव बिसेसकै जिसु ख्रिस्टआ जायफोरखौ अनो, माबायदिखौ अनो, बे बिसयखौनो जोङो नायनो थांगासिनो दङ। आरोबाव लोगोसेयैनो बे बाथ्राखौबो मोनथिगोन, नोंथांखौ दिनै जिसु ख्रिस्टआ अनदोंना अनाखै, बे बिसयखौबो नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों रोखा जानो हागोन। बे बाथ्राखौ आङो जोबनायाव बुंहैगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन मोनफ्रोमबो बाथ्राया जेन नोंथांनि गोसोआव आद्रा जानानै थाया, नाथाय आबुं जाजोबगोन। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला मानोथो समखौलाय आद्रि खालामबावलायनो, जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसेनो थोंजोङैनो आवगायलांदोनि। जिसु ख्रिस्टआ माबायदि सुबुंफोरखौ अनो, बेनि गिबि बाथ्रा बेनो जाबाय पापीफोरखौ अनो। लाभ फर सिनार्स, पापिउसे प्रेम। बेनिखायनो गोथार बोसोना बेबायदि बुंदों, लुकासनि 5:32 सिरि, आङो धोरोमियाफोरखौ लिंनो फैयाखै, नाथाय पापीफोरखौ गोसो सोलायहोनोसो फैदों। जिसु ख्रिस्टनि फैनायनि जिथु थांखि दंमोन, बे थांखिया जाहैबाय पापीफोरखौ निमाहा होनानै इसोरजों लोगोसे मोनसे सोमोन्दो खालामनाय। बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि गिबि थांखि। जिसु ख्रिस्टआ जेब्ला बुहुमाव दङमोन, माब्लाबाबो पापीफोरखौ मुगैयाखैमोन, नाथाय पापीफोरखौ बजबनानैसो लादोंमोन। बाइबेलाव जों नुनो मोनदों, जिसु ख्रिस्टआ पापीफोरखौ गले गले निमाहा होदों आरो गावनियाव लिंदों आरो गोदान लामा दिन्थिदों। जिसु ख्रिस्टनि अननाय अनुग्रहआ पापीफोरखौ उनदाहा खालामनो खाबु होयो। जिसु ख्रिस्टआ पापीफोरखौ अनो। जिसु ख्रिस्टआ सोरखौ अनो, बेनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय, दद्र आरो गुरैखौ बियो अनो। लाभ फर द हाम्बल, दिन और नम्र से प्रेम। जिसु ख्रिस्टआ माथाइनि 5:3 सिरियाव ओरैहाय बुंबाय, जायफ्रा गाव गावखौ जिउआव हावरिया होननानै मिथिगौ, बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो। जिसु ख्रिस्टनि अननाया बैसोर सुबुंनियाव थायो, जाय सुबुंफोरनि गोसोआ दद्र, नम्र, गुरै, जायनि गोसोआव दुगानाया गैया, जायनि गोसोआव गोगाया गैया, बिसोरनियाव जिसु ख्रिस्टनि अननाया थायो। जाय सुबुंफोरा गावनि दुगाखौ नागारजोबनानै, गावनि धोन दौलतनि दुगाखौ नागारनानै गावनि गोसोखौ जिसु ख्रिस्टनियाव समर्पन खालामगोन, बै व्यक्तिनियाव जिसु ख्रिस्टनि अननाया थायो। आरो जिसु ख्रिस्टआ बै सुबुंफोरखौ दैदेनो, सहाय होयो। जायनि गोसोआ गुरै, जिसु ख्रिस्टनि अननाया उसिफावगोन। जायनि गोसोआ गुरै होननाया जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ मानिनाय, इसोरनि फंफ्रोमबो बाथ्रा बोसोन बायदि सोलिनाय, बेखौनो गोसोनि गुरै होननानै बुंदों। जिसु ख्रिस्टआ सोरखौ अनो, बिनि थामथि बाथ्रा बेनो जाबाय, जायहा अननायजों सिबियो बिसोरखौ इसोरा अनो। लाभ फर दोज हु सार्व इन लाभ, प्रेम से सेवाकाय करने वालों से प्रेम। माथाइनि 25:40 सिरियाव बेबायदि बुंदों, अब्ला राजाया बुंगोन, आंनो नोंसोरनो मिथिहोयो, आंनि बिदा फंबायफोरनि सोरबा दुइसिनथारनि थाखाय मावनाया आंनि लागै मावनाय जादोंमोन। जिसु ख्रिस्टआ बेयाव बेखौनो फोरोंदों दि जाय सुबुंफोरा गुबुनखौ सेवा खालामगोन, गुबुनखौ सिबिगोन, बै गुबुनखौ सिबिनाया इसोरखौ सिबिनाय जायो आरो बिसोरनो इसोरनि अननायखौ मोननो थाखाय गनाय जायो एबा गनायजाथाव जायो। जेब्ला जोङो सोरबा सुबुंखौ, जाय सुबुङा दुखुथियाव गोग्लैनानै दङ, असहाय जानानै दङ, बैबायदि सुबुंफोरखौ जेब्ला जोङो सहाय खालामगोन, जोङो जिसु ख्रिस्टनि अननायखौ दिन्थिनाय जायो। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्टआ बे मानसिखौ मोजां मोनो, जाय मानसिया गुबुनखौ सहाय खालामगोन, गुबुनखौ सेवा खालामगोन, गुबुनखौ मदद खालामगोन, बैबायदि सुबुंखौ जिसु ख्रिस्टआ अनो। जिसु ख्रिस्टआ सोरखौ अनो, बिनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय, गोरोब होज्लायग्राफोरखौ अनो। लाभ फर द पीसमेकर्स, शान्ति प्रेमियुसे प्रेम। माथाइ 5:9 सिरिया बेबायदि बुंदों, जायफ्रा गोरोबज्लायहोयो बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो इसोरनि बिसाफोर होननानै मुंख'जागोन। जिसु ख्रिस्टनि मोनफ्रोमबो फोरोंनाय बोसोनफोराव गोजोननाय, अननायनि बिसयल'नो जिसु ख्रिस्टआ सुबुं माहारिनो फोरोंदों आरो बेखौनो जिसु ख्रिस्टआ बयखौबो खालामनायखौ हास्थायो। जोंनि गेजेराव गोजोनज्लायनानै थानायखौ बियो मोजां मोनो। जाय मानसिया नांज्लाय खमज्लायनिफ्राय गोजान थागोन आरो सोरबा सुबुङा जुदि नांज्लाय खमज्लायाव दङब्ला बेखौ समाधान खालामना होग्रा, पिसमेकार, गोजोननायखौ लाबोग्रा, बै सुबुंफोरखौ जिसु ख्रिस्टआ अनो।
जिसु ख्रीष्टआ जोंनि जिउआव दावहा जानायखौ हास्थाया, मेगन सानानै थानायखौ हास्थाया, नांज्लाय खमज्लाय जानायखौ हास्थाया, एना एनिखौ हास्थाया, मुगैज्लायनायखौ हास्थाया। नाथाय जिसु ख्रीष्टआ माखौ हास्थायो? बे जाहैबाय बयबो सुख सान्ति गोजोन थानायखौ बियो मोजां मोनो आरो बेखौनो थानायखौ हास्थायो। अनजाग्रा प्रियफोर, जाय सुबुंफोरा, जाय फोथायारिफोरा गोजोन सुख सान्ति परिबेश आबहावाखौ दायो, जिसु ख्रीष्टनि अननाया बिसोरनियाव थायो। मानोना जिसु ख्रीष्टआ गावनो गोजोननाय आरो अननाय। जिसु ख्रीष्टआ सोरखौ अनो? बेनि बाथि बाथ्रा बेनो जाहैबाय फोथायारिफोरखौ अननाय। लाभ फर बिलिभार्स, बिश्वासियों से प्रेम। जहन 3:16। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरखौ फोथायनायानो इसोरनि अननायखौ मोननायनि मोनसे राहा लामा। जों जुदि इसोरखौ फोथायाब्ला जोङो इसोरनिफ्राय अननायखौ मोननो हानाय नङा। जाय सुबुंफोरा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय, जिसु ख्रीष्टआ आंनि पापनि उद्धारकर्ता, पापनि उद्धार होनो हाग्रा, आंखौ पापनिफ्राय बासायनो हाग्रा, आंनि पापखौ सुस्रांनो हाग्रा, बेनो ईश्वर होननानै जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रीष्टखौ फोथायगोन, अब्लाना जिसु ख्रीष्टनि अननायखौ नाजावनो हागोन एबा जिसु ख्रीष्टनि अननायखौ मोनगोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बै साफ्रोम व्यक्तिफोरखौ अनो, सुबुंफोरखौ अनो, जाय सुबुंफोरा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय, जिसु ख्रीष्टखौ गावनि उद्धारकर्ता होननानै फोथायबाय, बैसोर साफ्रोमखौबो जिसु ख्रीष्टआ अनो। जेब्ला जोंनि फोथायनायखौ जिसु ख्रीष्टनियाव मजबुतनिख्रुइ मजबुत, बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन, गोबांनिख्रुइ गोबांसिन खालामगोन, अब्लाना जोंनि जिउआवबो जोङो मोन्दांथिखौ मोननो हागोन जिसु ख्रीष्टनि अननायाबो जोंनियाव गोबांनिख्रुइ गोबां फैगासिनो दङ होननानै जोङो मोन्दांथि मोनगोन आरो बे अननाया जोंखौ जिसु ख्रीष्टनि खाथियाव लाङो। जिसु ख्रीष्टआ सोरखौ अनो? बेनि द'थि बाथ्रा बेनो जाबाय अननाय गोनां आरो निमाहा होग्रा सुबुंखौ अनो। लाभ फर द merciful and forgiving, दया और क्षमा करने वालों से प्रेम। मथाय 5:7। जायफ्रा अनख' बिसोरो बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरजों अनखांजागोन। जिसु ख्रीष्टआ बेखौनो जोंखौ मोनथिहोदों दि जाय सुबुंफोरा गुबुननि थाखाय मोनसे दया गोनां गोसोआ गावनियाव थागोन, गुबुननि थाखाय अननाया थागोन आरो गुबुनखौ निमाहा होनो हानाय गोसोआ थागोन, बै सुबुंफोरनि थाखाय जिसु ख्रीष्टनि अननाया जागोन होननानै जोंखौ रोखायै मोनथिहोदों। बैसोर बायदि सुबुंफोरा जिसु ख्रीष्टनि अननायनि बाहागो जागोन एबा जिसु ख्रीष्टनि अननायखौ मोननो हागोन। मानोना जिसु ख्रीष्टआ गावनो अनख' आरो निमाहा होग्रा। जिसु ख्रीष्टआ गासै सुबुं माहारिखौ अनदों, जिसु ख्रीष्टआ गासैखौबो निमाहा होदों। दा बेयावखाय जिसु ख्रीष्टआ गावखौ फोथायग्रा, गावखौ उनसंग्रा सुबुंफोरखौ साफ्रोमखौबो बेखौनो जाजानायखौ हास्थायो जे साफ्रोमबो अनख' जाथों, गुबुनखौ अननो रोंग्रा जाथों, गुबुनखौ सेबा खालामनो गोरों जाथों आरो गुबुनखौ निमाहा होनो रोंग्रा जाथों। बेखौ साफ्रोमखौबो हास्थायो आरो जायफोरा बेबायदि जागोन, बिसोर सुबुंफोरखौ जिसु ख्रीष्टआ अनो, गावनि अननायखौ लुफावनानै होयो। जिसु ख्रीष्टआ सोरखौ अनो? बिनि 7थि बाथ्रा बेनो जाबाय गथ'फोरखौ अननाय। लाभ फर चिल्ड्रेन बच्चों से प्रेम। मथाय 19:14 जिसु ख्रीष्टआ बेबायदि बुंदों, गथ'फोरखौ आंनियाव फैनो हो, बिसोरखौ दारायबथा, मानोना इसोरनि रायजोआ बिसोर बादिनिसो। जिसु ख्रीष्टआ गथ'फोरखौ अनो, मानोना बिसोरनि गोसोफोरा साफा जायो, बिसोरनि गोसोफोरा गोथार जायो आरो बेजों लोगोसेनो जिसु ख्रीष्टआ बिखौ बुंबाय जे जों साफ्रोम मानसि माहारिनि थाखाय, साफ्रोम फोथायारिफोरनि थाखाय, साफ्रोम गिदिर सुबुंफोरनि थाखाय बिसोरनि बायदि गोसोनि मानसि जाब्लासो सोरगो रायजोआ बिसोरनि जागोन। अननाया, इसोरनि अननाया बिसोरनियाव थागोन होननानै जिसु ख्रीष्टआ जोंखौ साफायै बुंदों। मानो? गथ'फोरा जाहैबाय गोथार गोसोनि। दा बेयावखाय बेबायदिनो जों साफ्रोमबो व्यक्तिफोरा गोथार गोसोनि जानो नांगौ। जिसु ख्रीष्टआ सोरखौ मोजां मोनो? बिनि 8थि बाथ्रा बेनो जाबाय गावनि सुथुरफोरखौ अननो हाग्रा सुबुंफोरखौ अननाय। लाभ फर दोज हु लाभ देयर एनिमिज, अपने दुश्मनों से भी प्रेम करने वालों से प्रेम। मथाय 5:44 जिसु ख्रीष्टआ बेबायदि बुंबाय, गावनि बिसारुफोरखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आरज खालाम। जिसु ख्रीष्टनि फोरोंनाया बेनो जे जों गावनि दुश्मन सुथुरखौबो अननो नांगौ। जाय सुबुङा थारैनो गावनि सुथुरखौ अननो हादों, बै सुबुंखौ जिसु ख्रीष्टआ अनो आरो बै सुबुङा जिसु ख्रीष्टनि बिथोन बायदि सोलिगासिनो दङ होननानै फोरमान होनाय जायो। बे मावनाया जोंखौ इसोरनि खाथिनिख्रुइ खाथिसिम लानानै थाङो आरो जोङो इसोरनि अननायनि मोनसे पात्र जायो। नोंथाङा गावनि सुथुरखौ अननो हादों ने? नोंथाङा सुथुरनि थाखाय आरज खालामनो हादों ने? बिखौ नोंथाङा गाव मोनथिसिगौ।
अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन माखासे बाथ्राफोर जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि अननायखौ सुबुं माहारिफोरनो राखियो, दिन्थियो, होयो, दोनो। गिबियाव मोनसे सोंलु दोन्दोंमोन, बे सोंलुआनो जाहैबाय नोङो थारैनो इसोरजों अनजादोंना अनजायाखै? नोङो जिसु ख्रिस्ट'जों अनजादोंना अनजायाखै? दा प्रियफोर, बे सोंलुनि फिननाया सहसैनो दङ। नोंथाङा बे केटेगरिनि गेजेराव दङना गैया? आं नोंथांमोननो 8टा पइन्ट बुंनानै होबाय। नोंथाङा बै 8टा पइन्टआव दङना गैया? नोंथाङा गावखौ मोनथिगौ। आरो बे 8टा पइन्टआव जुदि दङब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ मोननो हादों। जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनो। नोंथाङा जुदि सासे पापी होननानै गावखौ गनायनानै लानो रोंदोंब्ला नोंथांखौ जिसु ख्रिस्ट'आ अनो। नोंथाङा जुदि गुबुनखौ सेबा खालामोब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनो। नोंथाङा जुदि गुबुनखौ निमाहा होयोब्ला नोंखौ जिसु ख्रिस्ट'आ अनो। नों जुदि गावनि सुथुरखौ निमाहा होयोब्ला, सुथुरनि थाखाय आर'ज खालामोब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनो। जिसु ख्रिस्ट'खौ नों फोथायबायब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ नों नाजावबायब्ला उद्धारकर्ता होननानै जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन नोंखौ अननायनि फोरमानफोरा। देवब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे आइडियाखौ मोन्दों, आशीर्बादखौ मोन्दों, माबा मोनसे गोदान सोलोंनो हादों होननानै फोथायदों। नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि गोदान गोदान बोसोनफोरखौ नोंथाङा जेन खोनासंबाय थानो मोनो। आरो लोगोसेनो मोनसे लाइक होदो। नोंनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दा बेवहाय प्लिज लाइक होनो दाबाव। आरो लोगोसेनो सानोब्ला बे बाथ्राखौ गुबुनफोरा मोन्थिथों होननानै शेयार खालामनानै होदो। देवब्ला प्रियफोर, इयुननि समाव भिडिअ लानानै फैफिनसिगोन। बे समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोमजोंबो थाथोंसै होननानै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।